हेल' लोगोफोर, जितु लाबोया जोबोद गोबाव जाबाय। दिनै लाबोदों आङो दख'ना नै एभेलेबेल दङ। नोंथांमोना हलसेलाव जा रिटेलाव जा मोनगोन। नै आगरा मोननै डिजाइन, बियो बिदिखौ नांगौ ना नै बिदिखौ नांगौ। नै मोननै डिजाइन, नोंथांमोना थाब थाबनो अर्डार खालामना दोनहरबासो मोनगोन दै। बेबो बुकिं जाखानायखा, होमबाबो भिडिअ लाबोबाय आङो। नोंथांमोना थाब थाबल' अर्डार खालामनानै दोनदो। अर्डार खालामनानै दोनाबा मोना दे आंनावहाय सिखौहाय। जोबोद माबा थांथारो आंनि सिया, जोबोद मोजां मोजां थार। नै एरनायनि आगरा नै बिदि एरनाय। नै नोंथांमोना बुकिं खालामना दोनहरखा। सोर सोर अनलाइन लानो गोसो, नोंथांमोना थाब थाबनो बुकिं खालामबानो जाबाय। आं नाम्बारखौ स्क्रिनाव होना होखागोन। स' लोगोफोर, बाय बाय।